बाक्सा जिल्लानि तामुलपुर खुमानि सिङाव थानाय महिरिपारा गामिनि रबिराम दैमारि आरो इन्द्रि दैमारिनि गिबि फिसाज्ला मनेस्वर दैमारि बिथांनि गाबोन गोथार जुलि। बे थावनियावनो दिनै दंफैयो। गोलाव बोसोर बर' माहारिनि जेंना जेंगोनानि थाखाय सोमावसारनाय आरो गुबुन गुबुन जेंनाफोरनि मोगा-मोगि समावबो बाहागो लाबोनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव सम खामानि मावबोनायनि गेजेरजों बिथाङा दिनै जिउनि नैथि खोन्दो बुब्लियाव आगान सुरनो लाहार फाहार खालामगासिनो दङ। बे थावनियानो जाबाय क'क्राझार सहरजों नांजाबनानै थानाय खासिबारि खारगाव गामि। जे बिथाङा गावनि गोदान न'आव गाबोन बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर मुखुमानि मोदायबारि गामिनि तरायना सम्फा बर'जों गोथार जुलिया 9 रिंगायाव जागोन। दिनै बिनिनो लाहार फाहार हाबाफारि बे थावनियावनो दिनै दंफैयो। गाबोन फुंबिलिनि 9 रिंगायावनो आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि लानानै गोलाव बोसोर बर' माहारिनि थाखाय खामानि मावबोनानै थाद'नाय गैयाजासे मेंनाय गैयाजासे माहारि दानायनि थाखाय खामानि मावबोनानै दिनै बिहोमा जौगानाय बिथां मान होनो गोनां मनेस्वर दैमारिनि गोथार जुलिया गाबोन फुंबिलिनि 9 रिंगायावनो गाबोन आफा रायजो राजाफोरजों लोगोसे आफा बोराइ बाथौखौ साखि साबोद लानानै बिथांनि गोथार जुलिया गाबोन 9 रिंगायाव जागोन। बे थावनियावनो आङो गासै NBN निउसनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ। बे रंगिना संगिना नुथायानो जाबाय जे मनेस्वर दैमारिनि बिथांनि गोथार जुलि। जे बिथांनि गोथार जुलिया गाबोन फुंबिलिनि 9 रिंगायाव जागोन। आसा खालामदों बिथांनि गोथार जुलिया जाफुंसार जाथों। आफा इसोर बोराइ बाथौआ गासै बिथिङावनो बिथांनि गोथार संसार जानायनि जिउआव अरायबो बोर सारस्रिदों। बे बिथांखौ मिजिंथिदों आरो बिथांनि जुलिनि समाव बयबो लैहोर लैहोर बाहागो लाफैगोन। मिथिनो मोनबावदों जे आसामनि गिबि मन्त्रि मान होनो गोनां डक्टर हेमेन्त बिश्व शर्मायाबो बिथांनि गोथार जुलि समाव बाहागो लाफैगोन आरो BTRनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाजों लोगोसे गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा मान होनो गोनां प्रमद बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन खालामफैदों। बे समावहाय आङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि मान होनो गोनां आदा बिजितगिरि बसुमतारियाबो दिनै बिथांनि जे गोथार जुलिनि साखाफारा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। जे बिथांनिफ्राय जोङो मिथिनो लानि जे गोबाव सम माहारिनि थाखाय खामानि मावनाय आदा मनेस्वर दैमारिया दिनै गावनि माखासे गोबाव सम मावबोनायनि गेजेरावबो दिनै संसारनि नैथि खोन्दो जे जुलि बे जुलि जानाया गाबोननिफ्राय 9 रिंगानिफ्राय जागोन आरो बे हाबाफारिनि थाखाय जोङो गासै NBN फेमिलिनिफ्राय साबायखर बावदों जाहाथे बिथांनि गोथार जुलिया मोजां जाफुंसार जानो हाथों। बयखौबो बोर सारस्रिफैदों आरो संसार जानायनि बिथिङावबो गोजानै जाफुंसार जानो हाथों। बे समावहाय आङो आदा बिजितगिरि बसुमतारिनिफ्राय मिथिनो लागोन। मानगोनां जोंहा बिदा गेदेर मनेस्वर दैमारि बिथांनि बे गोथार जुलिया गाबोन 9 रिंगा बाजिनाय लोगो लोगोनो दा गोथार जुलिखौ जोङो रायजो राजा बयबो जोंनि माहारियारि आफादफोर आरो बिथांखौ मोजां मोनग्रा गासैबो हारि माहारिफ्रानो ज' जानानै बिथांनि गोथार जुलिखौ जोङो जाफुंसार होगोन। आरो दिनैहाय हिन्जाव गोदानखौ लायनो थांबाय लैहोर आरो गाबोन फुं जानाय लोगो लोगो बिथांनि गोथार जुलिया जानानै फैगोन। बे गोबाव सम बिथाङा जोंनि माहारिनि थाखाय जे आन्दलन खालामनायाव हक समाज सिबिनायाव हक गुबुन गुबुन बिथिङाव बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावबोबाय गोबाव सम। दा दिनै बिथांनि जे मोनसे संसारनि लामायाव बिथाङा फैगासिनो दङ, संसार जानो थाखाय बिथाङा आवगायगासिनो दङ। दा जाहाथे बिथांनि जे गोजोन संसारनि थाखाय गाबोन गोथार जुलियाव बयबो लैहोर फैनानै जाहाथे बिथांनि जे गोजोन संसारनि थाखाय बयबो आशीर्बाद होफैयो आं बेखौ खावलायहरदों बयखौबो। धन्यबाद थाबाय। जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। गोबाव सम बर' माहारिनि थाखाय खामानि मावबोनानै बिहोमा जगायबोनाय बर' हारियाव गोबांथार बिहोमा जगायनाय मानगोनां मनेस्वर दैमारिनि गाबोन गोथार जुलि। जे बिथांनि गोथार जुलियाव गासैबो लैहोर फैनानै जे बिथांनि गोथार जुलियाव बोर सारस्रिफैयो बेनि थाखाय NBN फेमिलिनिफ्रायबो जे आदा मनेस्वर दैमारिनि गोथार जुलिनिसिम हामलायथि बावहरबाय। गोजोन्थों।